खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ क्लिक खालाम। आसाम गभर्नमेन्टआ फ्लाइटजों आसामसिम फैनायफोरनि थाखाय गोदान नियम बानायदों। जुदि पेसेन्जार्सआ 72 आवार्स एबा सानथामनि थाखायल' आसामाव फैयोबा क्वारान्टाइन थानो नांनाय नङा। नाथाय माखासे कन्डिशन दं। थांफिननायनि टिकेटखौ होनांगोन। जायगायावनो कर'ना टेस्ट खालामनायाव नेगेटिभ फैनांगोन। आसाम गभर्नमेन्टआ कामरुप डिस्ट्रिक्टनि नगरबेरायाव 13 जापानिज इन्डास्ट्रियेल टाउनशिप बानायनो थाखाय 2000 बिघा हा लादों। बे टाउनशिपआव जापानिसफ्रा गावसिनि कम्पानिफोरखौ खुलिफैगोन। आसामाव बे कम्पानिफोरखौ खुलिफैयोबा आसामा मुलाम्फा जानायजों लोगोसे जापान आरो इन्डियानि बिजनेसनि सोमोन्दोआ गोरा जागोन। IIT गुवाहाटीआ कर'ना भाइरास टेस्टिं किट बानायनायाव साक्सेसफुल जानानै इन्डियानि फार्स्ट COVID-19 टेस्ट किट बानायग्रा इडुकेशनेल इनस्टिट्यूट जाबाय। आसाम गभर्नमेन्टआ आसामिस सिंगार जुबीन गार्गखौ एग्रिकालचार सेक्टरनि एम्बासाडर बानायसिगोन। बे डिसिजनखौ आसाम गभर्नमेन्टआ इयुथफोरखौ एग्रिकालचार फारसे गोसो बोनो थाखाय खालामदों। क'क्राझारनि तुलसीबारियाव समबाराव पुलिस आरो आर्मिनि जइन्ट अपारेशनजों माखासे हाथियार जेरै AK-56 राइफल, ग्रेनेड्स आरो गोबां हाथियार मोननाय जादों। जरहाटआव दखान, गुदाम आरो माखासे न'आव अर नांनानै सानै मानसि थैदों आरो 3 दुखु मोनदों। धुबरीनि गौरीपुराव गंसे गारियाव 8 लाखनि ड्राग्सजों लोगोसे सानै मानसि हमनो मोनदों। बे सानै मानसि हमजानायनि मुंफ्रा आनारुल SK आरो आजिजुल इस्लाम। इन्डियानि बारग' प्रेसिडेन्ट प्रणब मुखार्जीनाव कर'ना पजिटिभ मोनदों। UPनि अयोध्या राम मन्दिरनि थाखाय 2100 kgनि बेल एबा घन्टा बानायगासिनो। बे घन्टाखौ 8था धातुजों बानायनाय जादों। बेयाव सनाबो दंदेरो। महाराष्ट्रआव 40,000 इलेक्ट्रिक बिल फैनायाव सासे 57 इयार्सनि मानसिया डिप्रेसनजों अराव बारसोमनानै थैदों। जोबनायाव दङ आसामनि कर'नानि आपडेट। नोंथांमोनहा स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।